चिरां जिल्लानि थुक्राझार BBCA मिशननि सिङाव थानाय बुरपार बाप्तिस्ट गिर्जायाव साननैनि हाबाफारिजों 100 बोसोर जानाय लोगो लोगो सेन्टेनारि जुबिलि फोरबो फालिदों। बेनिनो दिनै गिबि सानाव गाहाय आलासि सन्जिब इसवारिखौ गाजा गोमजायै बरायनायजों लोगोसे गागि आइजो आरो लाइमोन कमिटिनि धोरोमारि फिरफिलाखौ फारियै कमिटिनि बिबानगिरिफोरा बिरहोयो। लोगोसे दिनैनि गिबि बेलासिनि हाबाफारि महरै गाहाय हाबग्रा लामा गाहाय सायनासालि दरखंखौ इसोरनि मुङै आर'ज गाबना बेखेवनाय जायो। सिगांसिनाव जोंनि बासायगिरि बिफा इसोरखौ हाजासे हामबाय होनदों। जोंनो बे 100 बोसोर सेन्टेनारि सेलेब्रेसन बे प्रग्रामखौ जों मोनहोनायनि थाखाय नैथियाव हामबाय होनदों दिनै मिडिया नोंथांमोन जोंनि बे बुरफार बेप्टिस्ट मण्डलिनि जे 100 सेन्टेनारि बोसोर बेखौहाय नोंथांमोना दिनैहाय होदावरि होनानैहाय जोंनि गेजेराव फैनायनि थाखाय नोंथांमोनखौ हाजासे हामबाय होनदों। बेखेवजेननाय हाबाफारियाव आलासि हिसाबै नोंथांमोना माबायदि आलासि मोननो हादों? नंगौ, जोङो जे आलासिखौ जोङो गोबाव समनिफ्राय जोङो इसोरनियाव आर'जजों जोङो नेनानै दङमोन। जोंनि मिसननि मिसन एन्ड एभेन्जेलिजमनि मिसन एन्ड एभेन्जेलिजमनि जोंना जाय हम मिसन सेक्रेटारि, जोङो बिथांखौ गोबाव समनिफ्राय जोङो नेनानै थादोंमोन। आर'जजोंहाय जोङो बिथांखौ दिनै मोगथां महराव जोङो मोननो हाबाय। जोङो गेदेर फोथायनाय दं, बिनि गेजेरजों जोङो गोबां इसोरनि गेदेर आशिर्बादखौ जोङो मोनगोन। आङो बेखौ इसोरनियाव मिजिंथिबाय। साननैनि हाबाफारि, साननैनि गेजेराव मा मा हाबाफारि लानानै नोंथांमोना नैबे हाबाफारिखौ खुंनो थियारि? जोङो साननैनि गेजेरावहाय जोङो खुंफुंनो थाखाय जोङो हाबाफारिखौ जोङो लानाय जादों। जोङो गाबोन 20 थारिख जोङो बेलासियावहाय 3टानिफ्राय जोङो कालसारेल जोङो श' बेयावहाय दङ, खननाय बादायलायनाय मोसानाय जोङो बेखौ लानाय जादों। आरो बिनि थाखाय जोङो टप 6 जोङो बेयाव बान्था जोङो होनायबो जोङो जादों। जाययानो बेयाव टप 6 जागोन बिथाङानो 10,000 बान्था मोनगोन। आरो जायफ्रा बे टप 5सिमाव थागोन बिथांमोना जोङो 1,000यै जोङो बान्थाखौ होनाय जागोन। साननैनि हाबाफारिनि गेजेराव बबे बबे माने आलासि हिसाबै नोंथांमोना? जोङो बे साननैनि हाबाफारियावहाय जोङो जोंनि BBCA नि दैदेनगिरिफोर जेसेबांनाखि दैदेनगिरिफोर दङ जों बिथांमोनखौ हांख्रायदों। आरो लोगोसे जोंनि पलिटिकेल डिपार्टमेन्ट, पलिटिकेल बेकग्राउन्डनिफ्राय जोङो गोबां जोङो EM फोर, MCLA फोर जोङो बिथांमोनखौ जोङो हांख्रायदों। बिथांमोनाबो जों हांख्रायनाय बायदि खोथा होदों। बिथांमोनाबो निस्सय गाबोननि दिनाव एबा 20 थारिखआव नुजाफैगोन। आरो बारग' जोंनि जायफ्रा MLA, MCLA फोर, EM फोर बिथांमोनाबो जोंनि गेजेराव फैगोन। जोङो बेखौ मिजिंथिनानै दङ। जोङो खोथा होनाय बायदि बिथांमोनाबो खोथा होदों। निस्सय 20 आरो 21 बेयावहाय बिथांमोना नुजाफैनानै जोंनि बे 100 बोसोर बेखौहाय बिथांमोनाबो जाफुंसार होफैगोन आरो समाय होफैगोन होननानै जोङो आसा आरो मिजिंथिनाय थाबाय। खृष्ट सिबियारिफोरखौ नैबे नोंथांमोननि सेलेब्रेसनाव बाहागो लाफैनो माबाफोर खावलायनो गोसो जायो नामा आरो गेदारिं जागोन बेयाव? निस्सय बेखौनो आङो खावलायदों जोंनि खृष्ट सिबियारि बिथांमोनखौ जेसेबांनाखि जोंनि नैबे BBC नि सिङाव थानाय मण्डलि आरो फेल'शिपफोर आरो जोंनि स्पेसियेलि जोंनि थाइखाजरा एरिया बेयाव जेसेबांनाखि मण्डलि आरो फेल'शिपफोर दङ, गंफ्रोमबो मण्डलि आरो फेल'शिपनिफ्राय जोङो इसोर सिबियारिफोरखौ जोङो खावलायदों। बिथांमोनाबो 20 थारिख आरो 21 थारिखआव सम होखानाय बायदि बिथांमोनाबो फैनानैहाय जोंजों लोगोसे जोंनि 100 बोसोर सेन्टेनारि सेलेब्रेसन बे रंजानाय फोरबोखौ बिथांमोनाबो जोंजों लोगोसे हेफाजाब होफागोन होननानै जों गेदेर फोथायनाय दङ। 100 बोसोरनि गेजेराव जिसु खृष्टखौ फोथायनानै माबायदि जाफुंसारनाय मोनदों नोंथांमोननि मण्डलिया? नंगौ, जोङो जेब्ला जोङो बै समाव जोंनि आबै आबौ बा आयंमोन बा जोंनि सिगांनि बिथांमोना गोबां दुखु खस्थ'नि गेजेरजों बेखौहाय बे जोंनि बुरफार बाप्टिस्ट मण्डलिखौ सोरजिजेनदोंमोन। 10 न'खरजोंहाय बेखौहाय सोरजिजेननाय जादोंमोन। दा जोङो फैयै फैयै नैबे 2025 मायथाइयावहाय जोङो 70था न'खरजोंहाय जोङो मोनसे जोङो 100 बोसोर बे रंजानाय फोरबोखौ जोङो मोननो हाबाय। जोङो गोदो जोंनि जिबनाव, जोंनि न'खरफ्राव जोङो गोबां दुखु खस्थ'नि गेजेरजोंब्लाबो इसोरा जोंखौ खांबोनायखाय जोङो बेबायदि इसोरनि अननायखौ जोङो मोननायजों जोङो दिनै बे 100 बोसोरखौ जोङो गाजा गोमजायै जोङो मोनफुंनो हादों।